खुलुमबाय आं दिनै दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नावहेरुवा गामियाव बेहायनो जोलुर बादायलायनाय टुर्नामेन्ट जागासिनो दङ आं बेखौनो एक्सप्लर खालामनो फैदों आरो दिनैहाय जों नुनो मोनगोन क्वार्टार फाइनाल मेट्च बेवहाय बाहागो लागोन एक्टर्सफोरनि टीमा आरो बिनि एगेन्स्ट टीमआ नोंथांमोननो दान्दिसे समनि उनाव आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ दायो बे जाबाय एक्टर्सफोरनि टीम दिनैनि बे एक्साइटिं जोलुर बादायलायनाय क्वार्टार फाइनाल मेट्चखौ गेलेदों उदालगुरि जिल्लानि एक्टर्स भार्सेस कलसिया एफसि भालुकपुं स' दिनैनि बे जोलुर बादायलायनायखौ गोबां मानसिफोरा नायनो फैदों सासे बर'नि एक्टर लोगो मोनदों बिथाङा जाबाय रिमाल बसुमतारी स' नोंथाङा एक्टर्सफोरनि टीमखौहाय बोरै अर्गानाइज खालामनो हादों बेनि सोमोन्दै एसे बुंनायबा गोजोन बुंगोन एक्चुअली जोङो जोंनि डिस्ट्रिक्टनि बिसायानो माने मोनसे थांखि लाबाय स्पर्ट्स एक्टिभिटिसखौ जों खालामलांबाय थागोन होननानै जों बिदिनो लोगो नांनानै माने अर्गानाइज खालामबाय थादों आरो दिनै फैयै फैयै बे नावहेरुवा मासबार बेहाय जोङो क्वार्टार फाइनालसिम मोननो हादों दिनै कलसि एफसि माने भालुकपुं एफसि भार्सेस एक्टर एफसि बिदि जोंहा खेल जानो थांगासिनो बेसेबां बुङो आदसा बे प्लेयार्सफोरा सोरबाफोर नेसनेल बा स्टेट लेभेलाव गेलेनाय दं नामा माखासे दङ बिदिनो स्टेट प्लेयार माखासे जोङो आउट अफ स्टेट प्रिफारेन्सबो लाना फैनाय जादों माखासे जोंनि लकेलनि फुराना माने स्टेट प्लेयारफोर जों कालेक्टिभलि माने कालेक्सन खालामनानै बेस्ट जों साफ्रोमखौबो गसंनो थाखाय खावलायदों दायो जों हारिमायारि मेथाइखौ खननाय जागोन साफ्रोमखौबो गसंनो थाखाय हांख्रायदों फार्स्ट टाइम ना स्टार्ट खालामदों आरो दे गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम मिथिनायनि थाखाय स' बे जाबाय एक्टर्सफोरनि टीम आरो आं दा बावैसो सासे साफ्रोमखौबो हांख्रायदों जाया जेरावनो जिराया मानो गसंनानै बे राष्ट्रीय संगीतखौ सन्मान होनो Aman kata mau penanaman. Ulang nih juga. Hai Daimu नोंथांमोननि टीमा देरहागोन ना देरहाया देरहागोन ना मोजां प्रिपेरेसन खालामदों ना प्लेयार्सफोरा चले एन्जय औ ओइ टीम मानसि Come back! Min. Lucas, do it!
बादायलायनाय नोंथांमोननि टीमा देरहानानै दङ बोरै मोनदों गोसोआथ' जोबोद खुसि मोनदों खुसि जाखायो आदसा ओमफ्राय फाइनाल सहैनायनि फोथायनाय दंना गैया मोनसे फोथायनाय लानाखौनोथ' जोङो बेयाव खेल लाफैदों आरो फोथायनाय दङ एबारे फाइनालसिम थांगोन होननानै स' लोगोफोर एक्टर्सफोरनि टीमा पुरा फाइनालाव सहैनायनि फोथायनाय दङ स' दायो बिथांमोननि टीमा देरहानानै दङ गरसेयाव बे जोलुर बादायलायनाया जादों जोंनि एनडिएफबि नावहेरुवा ओनसोलनि एनडिएफबि मुंख्लं कमल दैमारिनि मुङाव गेलेनाय जादों दिनैनि जोलुर बादायलायनाया दङ बड'लेण्ड एक्टर्स उदालगुरि जिल्ला आरो भालुकपुं एफसि कल'सिया एफसि नि गेजेराव आरो बे जोलुर गेलेनायनि सेथि बान्था एबा प्राइज मानिया जादों 50,000 50,000 आरो नैथि रानार्स आप बे 30,000 होनाय जादों 30,000 दिनैनि खेला दासिमहालागै बड'लेण्ड एक्टर्सआ 1 गलावहा देरहानानै दङ हाफ टाइम जानो आरो एसे दंबायो मोजां नुदों जों दिनै गेलेनायखौ मा राउन्ड सफैखो दायो बे थार्ड राउन्ड जाहैबाय बे थार्ड राउन्ड सफैबाय खैथासिम टिमफोरा बाहागो लादों दासिमहालागै जों 32था टिमफोर बाहागो लाफैदोंमोन दिनै थार्ड राउन्ड सोलिगासिनो दङ ओमफ्राय फाइनाला माला जागोन फाइनाला 14 अक्ट'बर दाननि 14 अक्ट'आवहा जागोन Humabok gitu ya injur. Kalau injur jadi humabok apa lagi? Yang mo sul yang mo. Ya. Rangai bo hai kudu rangai bo na. Rapat rangai bo. Ja. Finally, ini exciting quarter final match mulai derhana habai. Actors-फोरा skora जाहैबाय actors-फोरा 4 आरो कल'सिया भालुकपुंआ 0. नोंथांमोननि टीमा देरहानो हाबाय माबाफोर रंजानानै माबाफोर बुंगोन नामा? लोंनाय जानाय बिस्कुट बेफोर थाफागोन आरो 30 रांनि जाय जिरायनाय बेवहाय जेबो गैया बेनिखायनो जोलुर गेलेनाय मोजां मोनग्रा नोंथांमोन बे जोंसार क्लाबखौ हेफाजाब होनो थाखाय बेफोर टिकेटनि गेजेरजों नायनो थाखाय साफ्रोमखौबो खावलायनाय थाबाय गोजोन्थों थाखायनो बिथांमोना दायो सेलेब्रेसन खालामदों फट'शुट लादों
Doro gizur thela. Oha Ingraji 12-10-11 Mongolbare Naoherua Jengchar Club Aru Malbat Head Dirini video ko bisan nontonse. Zaifra dasimba ani channel ko subscribe खालामनानै subscribe खालामदो. लोगोसे बेल आइकन थुदो जाहाथे नोंथांमोना লগে লগে মহিলা ফুটবল প্রদর্শনী খেল আয়োজন করা হয়েছে।